दान्दिसे समनि थाखाय साननानै नायनायसै जे सासे सुबुङा गोबां सोंलु खालामो एबा गोबां सोंलु खालामग्रा सासे सोलोंसा जाया फोरमान नागिरो सासे सुबुं जाया बेबायदि बुङो आङो बिनि आखाइफोराव गाजोल दोनायनि हांखोफोर नुवाब्ला आरो आंनि आसिखौ गाजोल दोनाय गुदुंफोराव आखाइखौ बिनि अहेबाव जंजों सुनाय गुदुङाव सोनो मोनाब्ला थारैनो नोंसोरो बिखौ नुबाय होननानै आं फोथायनाय नङा बेबायदि होननानै बुंग्रा सासे सेंग्रा बुहुमा बिनो मोनसे मुं होदों आरो बे मुङानो जाबाय सन्देह खालामग्रा थमास बुहुमा जेखि बुङा मानो मानसिफ्रा जेखि बुङा मानो नाथाय थमासनि बिसय जिसु ख्रीष्टआ मोजाङै मोनथिगौ जोंनि बे भारतनि थाखाय गिबि मिशनारिया थमासानोमोन बे थमासानोमोन गावनि थै बोहैहोनानै साखि होग्राया अनजाग्रा प्रियफोर दिनै आं नोंथांमोननो बुंनो थांगासिनो दङ जिसु ख्रीष्टनि सेला थमासनि जारिमिन बिनि जोनोमनि बाथ्रा बिनि मावनायनि बाथ्रा बिनि नाजानायनि बाथ्रा बिनि फोथायनायनि बाथ्रा आरो जोबनायाव बिनि गिथावना थैनाय दे अब्ला नायगिरिफोर आंजों लोगोसे फैफादो नाथाय बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दानो साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइकखौ नोंथांमोना दानो होदो नङाब्ला नोंथांमोना नायैनो उनहालागै बावहैनो हागौ बेवहाय लाइकखौ दानो होदो दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर जोङो थमासनि जिउ जारिमिन फारसे आवगायलांदोनि अनजाग्रा नायगिरिफोर थमासआ सोरमोन बिनि सिनायथिया माब्रैमोन जोङो बे बिषयाव बाइबेलनिफ्राय फिननायखौ नागिरलांदोनि अनजाग्रा नायगिरिफोर जाय सेलानि बिसय जोङो सावरायगासिनो दङ बे जाहैबाय थमास आरो थमासनि ओंथियानो जादों जाहैबाय जेवजा बे जाहैबाय आरामायारि भाषानि मोनसे सोदोब एबा राव जायखौ थमास माने जुरुवा होननानै बुंनाय जायो जेवजा होननाय बिनि ओंथिया आरोबाव लोगोसेयैनो मोनसेबाव बिनि ओंथि दंबावो मोनसे मुं दंबावो अनजाग्रा नायगिरिफोर आरामायारि रावाव बिनि मुङा थमासमोन थमासनि ओंथिया जाहैबाय जेवजा आरोबाव इउनानि एबा ग्रीक राव ग्रीकआवबो बिखौ मुं होनाय जादोंमोन डेडिमास होननानै थमासखौ डेडिमास होननानैबो बुङोमोन आरो बेनि ओंथियाबो बे जुरुवा एबा जेवजाखौनो फोरमायो अनजाग्रा नायगिरिफोर बाइबेला जोंनो बे बिषयाव रोखा खालामनानै होआखैदि जे थमासआ सोरनि जेवजामोन बे बाथ्राखौ रोखा खालामाखै आरो लोगोसेयैनो बिनि बिमा बिफाया सोरमोन बेखौबो रोखा दिन्थियाखै दा बेनिखायनो नोंथांमोना जि बाथ्राफोरखौ दायो मोनलांगोन माखासे जारिमिन लेखाफोरनि माखासे बाथ्राफोरखौसो नोंथांमोना मोनगोन थमासनि जोनोम जायगानि बिसय बाइबेला मा फोरमायो अनजाग्रा नायगिरि प्रियफोर बाइबेला थमासनि जोनोम जायगाखौ थोंजोङै बेखेवनानै होआखै एबा दिन्थियाखै जारिमिनारि बाथ्रा एबा जिहुदियारिफोरनि परम्पराफोरनि बाथ्राफोर बायदिब्ला थमासआ सासे गालिल ओनसोलनि सिङाव थानाय सासे व्यक्ति एबा सासे सुबुंमोन होननानै मोनथिहोदों सम्भबनि मोनसे बाथ्रा बे जाहैबाय जिहुदि नखरावनो जोनोम जानाय जागोन थमासआ होननानै जारिमिना फोरमायो गोबां जारिमिन लिरगिरिफोरा बेखौ फोथायो दि जे थमासआ जिहुदि नखरावनो जोनोम मोननाय होननानै जायहा ना सारग्राफोरनि गेजेराव थायोमोन आरो लोगोसे जायफोरा हाजिरा मुजिरा मावो बिसोरजों लोगोसे बेबायदि होननानै जारिमिना फोरमायो एबा जारिमिन लिरगिरिफोरा थमासखौ बेबायदि होननानै फोथायो दानाब्ला फैदो मोनसे गोनांथिथार सोंलु खालामनि बे जाहैबाय थमासनि बिमा आरो बिफाया सोरमोन अनजाग्रा नायगिरिफोर दुखुनांथावै बे बाथ्राखौ बुंनो गोनां जागोन मानोना बाइबेलाव थमासनि बिमा बिफानि बाथ्राखौ बेरखांहोआखै माखासे जारिमिन लेखाफोराव थमासनि बिमा बिफानि बाथ्राफोरखौ बेरखांहोदों एबा बिथांमोननि मुंखौ लिरदों नाथाय बियो फोरमान जायाखै जे थारैनो थमासनि बिमा बिफा होननानै फोरमान नङा दा बेयावहाय बेफोरखौ बुंनायनिख्रुइ बुङैया मोजांसिन बेनिखायनो सैथोआ बेनोदि बुङाखै बिफाखौबो बुङाखै आङो मोनथिया होननानै बुंनो नांगोन आरो जों बयबो मोनथिया होननानै बुंनायानो स्रा जागोन इसोरा बिमा बिफाखौ नायनानै थमासखौ बाहायाखै नाथाय थमासखौ जिसु ख्रीष्टआ बाहायदोंमोन जाहैबाय बिनि फोथायनायनि थाखाय बिनि बोलोनि थाखाय बिनि हागौखौ मोनथिनानै जिसु ख्रीष्टआ थमासखौ बाहायदों थमासआबो बै 12 जन चेलाफोरनि गेजेराव दङमोन जायखौ जिसु ख्रीष्टआ गावनो सायख'दोंमोन आरो जेब्ला नखानायो अब्ला गावनि चेलाफोरखौ लिंहरदों आरो बिसोरनिफ्राय बे 12खौ सायख'नानै बिसोरखौ थोनहरजानायफोर मुंख'दों जायफोरखौ जिसु ख्रीष्टआ सायख'दोंमोन थोनहरनो थाखाय बै थोनहरजानाय जि 12 चेलाफोर सायख'दोंमोन बेयावनो दङमोन जाहैबाय थमास अनजाग्रा नायगिरि प्रियफोर जोङो मोनसे सोंलु खालामनि बे जाहैबाय थमासआ माबायदिमोन बोरैमोन जेब्ला जों बे सोंलुखौ खालामगोन अब्लाना फिननाया ओरैहाय फैगोन जे थमासआ सासे आखा फाखा सुबुंमोन सासे इडुकेटेड सुबुंमोन सोलोंथाइ गोनांमोन आरो मोजां गाज्रि उन सिगां सानग्रा सासे सुबुंमोन मेगन मिसिबनानै गासैखौबो फोथायना लाग्रा बेबायदि सुबुं नङामोन थमासनियाव मोनसे केरेक्टार दङमोन बे केरेक्टार स्वभाबा जाहैबाय बियो गोबां सोंलु खालामोमोन
बेखिनियावनो गोबांफोरा बुंनो नागिरो जे थमासआ फोथायनायाव लोरबांमोन होननानै। अनजाग्रा नङा, थमासआ फोथायनायाव लोरबां मानसि नङामोन। नाथायब्ला उन सिगां मोजां गाज्रि गासैखौबो सिन्ता खालामनानै फोथायग्रा सासे बेक्तिसोमोन। बेखिनियावनो जहननि 11:16 फरायनो हास्थायदों। अब्ला थमास, जायखौ जेवजाबो होनो, बियो गावनि लोगो सेलाफोरखौ होनदों, थु जों बयबो थांफानि, जोङो बिजों थैफानो हानाय बादि। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, थमासनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना गोसो होदों ने? थमासआ मा बाथ्रा बुंखो? जाय थमासखौ गोबां मानसिफोरा सन्देह खालामग्रा थमास होननानै बुंदों, बै थमासआ मा बाथ्राखौ बुंखो? थु जों बयबो थांफानि, जोङो बेजों थैफानो हानाय बादि, बेबायदि होननानै थमासआ बुंदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि फिसा नायगिरि प्रियफोर, जोबथा जिसु ख्रिस्ट'नि जि जानाय दङमोन, बै जानायाव थमास दङमोन आरो थमासआ बैयावबो मोनसे सोंलु खालामदोंमोन। आरो बेयावहाय दङ जाहैबाय जहननि 14:5 सिरि। आं जेराव थांगोन बिनि लामाखौ नोंसोरो मिथिगौ। थमासआ जिसुखौ होनबाय, फोरबु, नोङो बबाव थांगोन बेखौनो जोङो मिथियाब्ला बे जायगायाव सहैनाय लामाखौ जों माबोरै मिथिनो? अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरिफोर, थमास सासे गोबां सन्देह दङ। सन्देहनि थाखाय बियो सोंलु खालामो, बे नङा। नाथायब्ला थमासआ बिनि थाखायसो सोंलु खालामो जेन बियो गाव जेन रोखा जायो, बियो जेन सैथोआव थाबायनो हायो, सैथोखौ मावनो हायो, सैथोखौ मोनथियो, सैथोखौ बुजियो। बिनि थाखायसो बियो सोंलु खालामोमोन। मानोना बियो सैथोखौ मावनायाव मोजां मोनो, सैथोआव थाबायनायाव बियो मोजां मोनो। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ मांखरनिफ्राय सिखांफिननायनि उनाव सेलाफोरखौ लोगो हमहैदों। नाथाय जि समाव जिसु ख्रिस्ट'आ सेलाफोरखौ लोगो हमहैदोंमोन, बै समाव थमासआ गैयामोन। थमासआ जिसु ख्रिस्ट'खौ नुवाखै। आरो बै समाव जिसु ख्रिस्ट'आ थांफिननायनि उनाव सेलाफोरा थमासनो खोन्थाबाय उनाव जे जोङो जिसु ख्रिस्ट'खौ नुबाय, जिसु ख्रिस्ट'आ थांखांफिनबाय, जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ लोगो हमनो फैदोंमोन होननानै थमासनो खोन्थादों। आरो बै समाव जेब्ला थमासआ बिसोरनि बुंनायखौ खोनाबाय, अब्लाना थमासआ फोथायाखै। आरो थमासआ बै समाव बुंदोंमोन, जेब्लासिम आं गावनि मेगनजों नुनाय नङा आरो बिनि गारायफोराव आङो आसि थुनो मोननाय नङा, बै समसिम आङो फोथायनाय नङा, बेबायदि होननानै थमासआ बुंदोंमोन। 8 दिननि उनाव जिसु ख्रिस्ट'आ थमासखौ लोगो हमफैबाय आरो थमासखौ बुंफैबाय, थमास, नै नोंनि आसिखौ थुदो, नै गारायफोराव थुनानै नायदो होननानै जिसु ख्रिस्ट'आ थमासखौ बुंफैदों। जेब्ला थमासआ जिसु ख्रिस्ट'खौ गावनि मेगनजों नुबाय, अब्लाना थमासआ गाबख्रावनानै बुंबाय, अ आंनि फोरबु, अ आंनि इसोर, बेबायदि होननानै। आरो थमासआ क्लियार जाबाय, नो डाउट, जेबो गोनो गोथो गैयै जाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि प्रिय नोंथांमोन, जेब्ला थोनहरजानायनि 2 बालाबाव जेब्ला जोङो गोथार जिउनि फैनायखौ नुयो, जेब्ला गोथार जिउआ फैयो गिबि खेबनि थाखाय बुहुमाव, आरो बै सेलाफोरनि गेजेराव गिख' सेलाफोरा बोलोगोरा जानानै थोनहरजानायनि खामानिखौ मावबाय। सासे बोलोगोरा प्रसारक जाबाय, सासे बोलोगोरा इभान्जेलिस्ट जाबाय, सासे बोलोगोरा पास्टर जाबाय, दैदेनगिरि जाबाय। आरो बेबायदिनो थमासआबो सोलायबाय। गोथार आत्माखौ मोननायनि उनाव, गोथार जिउखौ मोननायनि उनाव, दानाब्ला थमासआ सोंलु खालामलिया। दानाब्ला बियो गाहाम रादाब फोसावोसै। दानाब्ला बियो थैनो थाखाय गिलिया, बेबायदि बोलोगोरा जाबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, थमासआ बबे जायगायाव गाहाम रादाबखौ फोसावखो, बेफोर माखासे बाथ्राफोरा बाइबेलाव थोंजोङै गैया, नाथाय माखासे जारिमिन लेखाफोराव फोरमायनाय दङ। बैफोर बाथ्राफोरखौ बेखेवनानै होनो हास्थायदों। गाहाम रादाब फोसावनो थाखाय थमासआ भारताव फैदोंमोन, भारताव गाहाम रादाब फोसावफैदों। आरो बे बाथ्राया केबल खुगा सोलिनाय नङा, बियो फोरमानजों, जारिमिननि फोरमानजों बियो दासिमबो दङ जे थमासआ भारताव फैदोंमोन। भारत सफैनाय सिगां एबा भारताव गाहाम रादाब फोसावफैनायनि सिगांनो थमासआ बबे जायगायाव गाहाम रादाब फोसावदोंमोन? बे जाहैबाय जेरुसालेमाव, मेस'पटेमियायाव, फारसआव, आरबाव, आरो जोबथायाव भारतनि केरेला, तामिलनाडुआव गाहाम रादाब फोसावफैदोंमोन। केरेलायाव गोबां जायगायाव बियो गिर्जा गायसनफैबाय। जायगानि थागिबि मानसिफोरनो जिसु ख्रिस्ट'नि बिसय फोरमायफैबाय। दिनैनि जि सेन्ट थमास ख्रिस्टियान जि चार्च दङ, बै गिर्जाया थमासनि मुङैनो दङ। अनजाग्रा नायगिरिफोर, थमासखौ सोर सिथारखो? मानो सिथारखो? माब्ला सिथारखो? भारतनि चेन्नाइनि माइलापुर होननाय जायगायाव थमासखौ सिथारबाय।
आरो बे थमासखौ AD 72 आव सिथारनाय जादोंमोन। थमासखौ सोर सिथारखो? बे जाहैबाय रायजो राजाफोर आरो लोगोसे माखासे सैनिकफोर, जाय रायजो राजाफोरा मुसुखा खुलुमग्रामोन बैसोरो सिथारदों। ब्राह्मणफोरनि बिरुद्धियै बाथ्रा बुंनायखाय ब्राह्मणफोरा रागा जोंबाय आरो लोगोसे ओनसोलाव थानाय मानसिफोरा रागा जोंबाय आरो राजाया रागा जोंबाय आरो बिथोन होबाय आरो बेबायदिनो सेना आरो राजानि जे सैनिकफोर दङ आरो रायजो राजाफोर दङ बिसोरनो बिखौ सिथारदों। मानोना बै जायगायाव फैनानै बियो जिसु ख्रिस्टखौ इसोर होननानै बुंफैदोंमोन आरो बियो बै जायगायाव मुसुखा खुलुमनायनि उल्थायै बाथ्रा बुंदोंमोन, मुसुखा दाखुलुम होननानै बुंदोंमोन। बिनि थाखाय थमासखौ सिथारदों। मानसिफोरखौ जिसु ख्रिस्टखौ फोथायहोदोंमोन, बिनि थाखाय माखासे मानसिफोरा रागा जोंनानै बिखौ सिथारदों। थमासखौ बोरै सिथारखो? अनजाग्रा नायगिरिफोर गोबां दुखु नांथावना गोबां बुदों थमासखौ आरो बुनायजों लोगोसे जोबथायाव बिखौ जंजों सिथारदों, जंजों सुनानै सिथारदों। जि समायाव थमासआ गोजान जायगायाव दंमोन, मोनसे हाजो ओनसोलाव दंहैयोमोन, बै जायगायाव आर'ज खालामबाय थादोंमोन आरो बै आर'ज खालामबाय थानाय समायावनो सिरि सिरि थांनानै बिखौ जं सुहैदों। बुंनाय जायोदि थमासआ जेब्ला जं सुजादोंमोन बै समावबो गाबख्रावनाय गैयै लासे बियो आर'जसो खालामदोंमोन। अन्थाइजों बुंफबनानै थानाय हाजो, बिनि सोरगिदिं रागाजों बुंफबनानै थानाय मानसिफोर, बयनिबो आखायाव जं दं आरो बेफोर गासैखौ नुनानै थमासआ बै समाव बुंबाय, "अ आंनि फोरबु, आं नोंखौ नुदों, आं नोंखौ लोगो हमनो फैगासिनो दङ फोरबु।" बेबायदि होननानै थमासआ बुंदों। जंआ थमासनि मोदोमाव हाबबाय, थैया बोहैबाय, नाथाय थमासनि जिथु फोथायनाय दङमोन बै फोथायनाया गोमायाखसै, बै फोथायनाया थैयाखै। जायखौ संसारा, बुहुमनि मानसिफ्रा सन्देह खालामग्रा होननानै बुंदोंमोन, नाथाय बिखौ सोरगोआ बुंबाय फोथायनायनि दावहारु। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, थमासनि जिउ जारिमिना जोंनो दिनै बेखौ फोरोङोदि सोंलु खालामनाया फाब जाया, गोरोन्थि जाया, नाथाय सैथोखौ मोनथिनानै सैथोनिफ्राय उनफिननायासो फाब जायो। थमासआ मा नुखो? दिनैनि सोंलुआ बे नङा, नाथाय दिनैनि सोंलुआ बेसो, मा नोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावबायना? नोंथाङा दिनै गावखौ जिसु ख्रिस्टनि थाखाय बावसोमनो थामथिम दङ ने? येस अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै थमासनि जिउआ दिनै जोंखौ बेफोर गासैखौबो फोरोंनानै गालांबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, मिजिंथिदों नोंथांमोना बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनबाय होननानै। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। जोबनायाव बेखौनो फिन खावलायनो हास्थायदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, मोनसे लाइक होदो आरो भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामदो। प्रेज द लर्ड, जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।